इयो अन्थाइ गोजा बेयो नै गलिजोब्बाय अन्थाइसो बियो अन्थाइनि अखा नै वाव थांजोबबावबायसो अन्थाइसो बियो नोंलाय अन्थाइ नै गलिजोब्बाय दहाय नोगोर बुरजामोन अन्थाइ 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 गोजा बियो नै वाव अन्थाइ गोजा बियो अन्थाइ सिजों गाखोजोब्बाय नै अन्थाइ गोजा बियो आयु ओइ बे नै अन्थाइ गोजा आयु हाबफैजोब्बाय नै नै रुमावनो अन्थाइ फैजोब्बाय हाबजोबसै न'आवनो हाबजोब्बाय बेयाव थाइजोब बियो गासिबो नै अन्थाइजोब नै अन्थाइ बेयाव अन्थाइजोब ओइ नै बारान्दायाव हाबफैजोब्बाय नै हब नै बारान्दायाव आयै गैला अबस्था सेस लाग्रा जाजोबलायबाय नै अन्थाइ बे अन्थाइ गोजा जमा जाफैजोब्बाय ओरैजाय लायनै पाथर ओजै बहा खना खनला बुंजोब्बाय अन्थायानो अन्थाइ अन्थाइसो बेबो अन्थाइ बे वा Ontai Hoş hastay mukanımcı Begini Ontai güzel bir अन्थाइनि अखा जा गिदिर गिदिरमोन दा नै गलिजोब्बाय ओइलाय नै अन्थाइ गुसुल'खा नै जा गिदिर गिदिर गलदुं गालदां थिङानो जिलाबायजोब्बाय सोरनाबा सोरनाबाथ' अन्थाइ गोजा बेयो दासो नै हाखांबाय दहाय गिदिर गिदिरमोन दा गलिजोब्बाय नै बरफ सिक्रिम आइसक्रिम बथल लाबोदो सोना दोनसै एफा बुरजा जाबाय नै हुस फाग्ला जागोन नै
Ontai, ontai. गरफ खालामसै जोंहा गरफ गाबोन जानो फाननांगौ फाननांगौ अन्थाइ बायदि लोमजानाय खारोनो सानाय सुनाय गामलासो जानोसै माथो गुस्थार अन्थाइनि अखा नैबे लांफैबाव नैबाव दंबावो नैबाव दंबावसै नै आरोबाव वा थाङाखै बरफआव थांनो मोना बेयावनो गेलेबाय थादो आखाइ मिजिजोबलायनो जा जानो र' बिसि बुरजा जायो बे गलिजोबनानै थाबाय थादों दैसो जागोन ना बे दा दैसो बे जाजोबगोन आनैनि उदैया लुनायाव सायाव ओरै होना होनांगौ थाथोंसै ओइनो अखाफ्रा फाग्ला फाग्लानि जिफोरजोब्बाय जा मोजां नुदों माथो नुहुरजोब्बाय अखाफोरखौ नुहुरलायसिगोन दायो स्रां स्रांबा अबस्था उन्दुबावदो अबावबा थुयानो बांसिन थांदों लाइट होनाय बायदि नुजोब्बाय अन्थाइजों जाजोब्बाय आरो बे मैयानि अन्थाइ लाइटसो नुदों नङाबा गिजि गोजासो बे